दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव सफैनो हानाय मीडिया नोंथांमोनखौ बे समाव आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय जासियो। बेवहाय दिनै इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै 90निबो बांसिन जोहोलावफोर आरो पेरेन्टफोर दरथाम गामिनिफ्राय फैनानै जोंनि इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। दा बेवहाय जयेन जाफैनाय साफ्रोमबो जोबोद आसा आरो आकांक्षाखौ लानानै आरो जोंनि जाय केन्डिडेट बिथांनि सायाव गोगोम बरसाखौ दोननानै देरहागोन मिजिंखौ लानानै बिथांमोनहा मदद खालामनो फैबाय। बेवहाय फैनाय साफ्रोमखौबो आङो बरायबाय इउपिपिएल दोलोनि जानानै। दिनै थांनाय 17 बोसोराव बिथांमोनहा जेबोखौनो मावनो हायाखै बिपिएफ दोलोनिफ्राय। सराइबिल समष्टि जानानै जोङो गोबां भुगिबोनांबाय। मानोना गंफ्रोमबो गामियावहाय मोनसे नङा मोनसे गोबां जेंनाफोर दंमोन। बेफोर जेंनाफ्रा सुस्रांजायाखै दिनैसिमाव। बे जेंनाफोरखौ सुस्रांजायैनि थाखायनो गोबां मानसिफ्रा दिनै लोब लोब ओंखारबोदों जोंनि सासे मोजां केन्डिडेट राजु नार्जारी सारखौ मदद होनो थाखाय। दा बिथांनि मावनाय बिथांनि रायज्लायनाय जोङो दानो नुजेननायनिफ्रायनो जोङो मिथिखाबाय बुजिखाबाय बिथांनि रायज्लायनाय बिथांनि नीति आदर्श आरो बिथांनि गासै आखल आखुफ्रा समायना। बेनिखायनो दिनैनि बे जयेनाव गोबांथार मानसिफ्रा फैनानै लोब लोब मदद होनो थाखाय आवगायबोदों। जोङो दिनै बिपिएफनि मोनब्लाबो आंबो सासे बिपिएफनि एक्स चेयारमेन, अब्लाबो दिनै आं मानो इउपिपिएल हान्जाखौ मदद होनांगौ गोनां जादों। जों साफ्रोमबो मिथिगौ बिपिएफनि नीति आदर्शआ जोबोद दुगा। बिथांमोननि साननाय हनायफ्रा गावखौ गोग्गानानै लानायनि अनगायै जेबो गैया। आरो जोंनि डिस्ट्रिक्ट कमिटिनि होन बा ब्लक कमिटिनिखौनो होन बिपिएफनि जेसेबांनाखि मावथि हान्जाफोर बिथांमोनहा फिथ्रायफोर बायदि जेरै दामोबा गोबां रिंसारनायखौ खोनायो, नाथाय बियो खामायहोनो हाया। सोरबा सासेनि आखाइजों खबब्लासो बे गोमो, नाथाय हारसिङै बियो गोमहोनो हाया आरमा। बेबायदि बिथांमोननि आखल आखुआ। बेनिखायनो दिनै इउपिपिएल हान्जाखौ आरो इउपिपिएल हान्जानि नीति आदर्शखौ मोजां मोननानै गोबां मानसिफ्रा जयेन जाफैदों। आरो बेवहाय जयेन जाफैनायजों लोगोसे गोबां आग्रह आसा आकांक्षाखौ रायजो राजाफोरनिफ्राय जोङो मोननो हादों। बेनिखायनो आङो बे मिडियानि जुगेदि खावलायहरनो सानदों जेसेबांनाखि जोंनि सराइबिल समष्टियाव थानाय भटार्सफोर रायजो राजाफोर आइ आफाफोर नोंथांमोनखौ आं खावलायहरदों बे मिडियानि जुगेदि नोंथांमोनहाबो लोब लोब फैदो। दिनै सासे मोजां समायना मोजां आखल आखुनि केन्डिडेटखौ जोङो मोननो थांगासिनो दङ। बेनिखायनो आं खावलायबाय बरायबाय नोंथांमोना बयबो इउपिपिएल हान्जाखौ फैनानै ज' ज' लैहोर लैहोर फैनानै मदद खालामफैयो। आंना सोमदोन नार्जारी, गामि रमेन्द्रपुर। सिगां बबे राजखान्थि दोलोआव दंमोन? सिगांथ' राजनितियाव आङो जेबो राजनितिजों लोब्बा गैथ'आ। आं लेना देना हिसाबै आं लाथ'वाखै। आङो इन्डिपेन्डेन्ट हिसाबै आङो थांनाय एमपि इलेक्सनाव आङो कंग्रेसआव होना हरदों। आङो इउपिपिएल बिजेपि बिपिएफ जेरावबो होआ होननानै आङो जोंनि दलानो जोङो इन्डिपेन्डेन्ट हिसाबै होना हरदों आरो। ओमफ्राय दा जोङो मानो बेकार इन्डिपेन्डेन्ट होना हरदों होननानै जोंना केन्डिडेटआ नैबे दानि जिनाखि बिटिसि इलेक्सन, बे बिटिसि इलेक्सनाव जोंनि सराइबिल समष्टियाव जोंहा राजु सार मोजां केन्डिडेट मोनदों। बिनि जुनै जोङो बेखौ मोजां मोननानै जिखुनु बियो जोंनि मोजां गाज्रि गामिनि गासिबो समान नोजोरजों नायो हिसाबै जोङो बेखौ मोजां मोननानै दा जों जेनाखि सिगां गुबुन दोलोआवहाय भट होदों बे भटार्सफ्रा दिनै जमा जानानै जों राजु सारखौ मोजां मोननानै दिनै जगदान जाबाय आरो इउपिपिएलआव। आंनिया सोमखोर बसुमतारी। आं थांनाय बोसोर एमपि इलेक्सनावनो आं जयेन जाखादोंमोन बिपिएफआव। दा बिपिएफआव जेबो स्कप मोनैनि थाखाय दिनै आङो नैबे जोंनि केन्डिडेट जेनाखि सराइबिल ना 5 नं सराइबिल कनस्टिटिउन्सियाव आंखौहाय जेनेबा आं बिनि माबानि जानानै राजु सारनि जानानै आङो दिनै सापर्ट होनो ओंखारबोनो जों इउथ्सफ्रा गासै दङ
30+ दङ जों दायो। बिपि राजखान्थि दलाव माबाफोर बिबान दंमोन नामा? आंथ' बिपि पार्टियाव ओरैनोब्लाबो आं मा होनो नैबे माने जोङो वार्कार हिसाबै जों सिगाङावनो ओंखारखादोंमोन। ओमफ्राय बेवहाय माखासे बेले बेजे नुजाथिदोङो। बे नुजाथिनायाव जोङो माखासे इयुथ्सफ्रा बे लाइमोनफ्रा फिउचारखौ सानो नालाय बे साननायनि उल्थायै जादों आरो बिपिएफआ दा बेबायदि खामानिखौ जोंनो मावनो होनो हायाखै। बेखायनो जोङो दिनैहाय जों गावनि अन गोसोजों जोङो इउपिपिएलआव जइन जादों। बबेबा राजखान्थि दोला नोंथांमोनखौहाय लेंफैफिनोबा हांख्रायोबा नोंथांमोना थांफिनो? न' आं मालाबा बेखौ साना। आं जे खामानि जेनाखि पार्टियाव हाबदों आं सार्टआव आं मोनथिखाबाय जे सिगाङाव माबायदि जादों। नाथाय दानि सरकारा माने मोजांखौनो मावदों, गाज्रि नङा। आं बेखौनो हास्थायदों दि आं नैबे इयुथ्सनि जानानै आं मोजां मावलांगोन आरो आं गुबुनावबो मालाबाबो जइन जाफिननायनि आं खुगानिफ्राय ओंखारनाय नङा।